नोंथाङा गथ'नो कफ सिराप दौवो नामा? जुदि दौवो अब्ला सांग्रां जा। भारताव दिहुनजानाय मोनब्रै गथ'फोरनि कफ सिरापखौ गथ'फोरनो दौनायनिफ्राय सांग्रां जानो खावलायदों वर्ल्ड हेल्थ अर्गेनाइजेशनआ। कफ सिराप लोंनानै सा 10 गथ'फोरा जिउ गोमानांदों। बे बारनिफ्राय नोंथाङा गावनि गथ'नो कफ सिराप दौनायनिफ्राय सांग्रां जा। भारताव दिहुनजानाय मोनब्रै कफ सिरापफोरखौ गथ'फोरनो दौनायनिफ्राय सांग्रां जानो खावलायदों WHOआ। भारताव दिहुनजानाय मोनब्रै कफ सिरापफोरखौ दौनानै उन्दै गथ'फोरनि जिउ गोमानाय जाथाया थारैनो गिख्रंथाव थासारि लाबोदों। उन्दै गथ'फोरनि जिउ फोजोबनाया भारताव दिहुनजानाय मोनब्रै कफ सिरापफोरनि मुंफोरानो जाबाय प्रमेथिजिन अरेल सल्युशन, कफेक्समिलिन बेबी कफ सिराप, मेक बेबी कफ सिराप आरो मेग्रिप एन्ड कल्ड सिराप। बे मोनब्रै कफ सिरापफोरखौ दौनायनिफ्राय गोजानाव थानो खावलायदों WHOआ। जिउ गोमानाय जाथायखौ लानानै बे कफ सिरापफोरखौ फाननायखौ बन्द खालामनो खावलायदों WHOआ। बे कफ सिरापफोराव गिख्रंथाव बिस लागायदेरनायखौ हमदांनो हादों। हारियानानि कफ सिराप कम्पानिनि हेंथायै नायबिजिरनाया सोलिगासिनो। हारियानानि माइडेन फार्मासिउटिकल्स एलटिडीनि हेंथायै गोख्रों नायबिजिरगासिनो। कफ सिराप लोंनानै किडनीआव गिख्रंथाव गोहोम गोग्लैनायखौ मोननो हादों WHOआ। गाम्बिया हादराव बे कफ सिरापखौ लोंनानै सा 10 गथ'साफोरनि जिउ गोमानायनिफ्राय बियो सोराङाव फैदों। जोलुर मोजां मोनग्राफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। गिबि खेबनि थाखाय बिटिआर हालामाव सेथि खेब ISPLआ खुंफुंजागोन। बिटिआर ओनसोलाव लाइमोनफोरखौ जोलुरनि फारसे गोसो बोहोनाय जोलुरखौ जौगाहोनायनि थांखिजों बिटिआर सरकारा बे बादायलायनायखौ खुंफुंनो थिरांथा लादों। सा-सानजा भारतनि 6 सिडुल ओनसोलाव थानाय मोनजि गेलेग्रा हानजाफोरनि गेजेराव बे बादायलायनाया जागोन। बादायलायनाया फैगौ 9 अक्ट'बरनिफ्राय जागायनानै 23 अक्ट'बरसिम सोलिगोन। अदालगुरिनि डिमाकुसि स्टेडियामनिफ्राय बादायलायनायखौ जागायजेनगोन। बेबायदिनो बे जोलुर बादायलायनाया बिटिआरनि मोनब्रै जिल्लायाव खुंफुंजागोन आरो जोबथा बादायलायनाया क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय थिथागुरिनि साइसाक सेन्टाराव खुंफुंजागोन। बादायलायनायाव देरहासार जानाया ट्रफिजों लोगोसे 3 लाख रां, सेथि रानार्स आपआ ट्रफिजों लोगोसे 2 लाख रां आरो नैथि रानार्स आपआ ट्रफिजों लोगोसे 1 लाख रां मोनफुंनो हागोन। 6 सिडुल ओनसोलाव थानाय मोनजि काउन्सिलफोरनिफ्राय बाहागो लाफैगोन। फारि बायदियै त्रिपुरा ट्राइबेल एरियाज अट'नमास काउन्सिल, खासि हिल्स डिस्ट्रिक्ट अट'नमास काउन्सिल, जयन्तिस हिल डिस्ट्रिक्ट अट'नमास काउन्सिल, गारो हिल्स डिस्ट्रिक्ट अट'नमास काउन्सिल, लाई अट'नमास काउन्सिल, मारा अट'नमास डिस्ट्रिक्ट काउन्सिल, साकामा डिस्ट्रिक्ट अट'नमास काउन्सिल, कार्बि आंलं अट'नमास काउन्सिल, डिमासा हासाव अट'नमास काउन्सिल, बडलेण्ड टेरिटरियेल रिजन। बेखायनो सा-सानजा भारतनि जोलुर गेलेनायखौ मोजां मोनगिरि रायजो राजाफ्रा थिखानाय खालार आरो जायगायाव लैहोर लैहोर फैनानै